डेली मिशन ड्राफ्टनि सायाव 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया मा फोरमायखो? सासे राजनितिबिद हिसाबै जुदि गावखौनो जाहिर खालामोब्ला राजनिति दैदेनगिरि राजनितिजों सोमोन्दो थानाय आरो बे जोंनि हादोरा जिथु गणतन्त्र हादोर राजखान्थिगिरिफ्रानो हादोरबो सामलायो। बे सामलायगिरिफोरनि खुगानिफ्राय मिनिथावा बोराबथावा मोनसे बाथ्राफोर ओंखारनाया जोबोद मोनसे साननो गोनां। मानोना बे जाहैबाय संबिधाननि बाथ्रा। मोनफ्रोमबो 25 बोसोरनि उन मोनसे डिलिमिटेशन जायो आरो बे डिलिमिटेशननि बाहागो हिसाबैनो दा आसामाव आसाम बिधान सभानि जि सिमाफोर बेखौ डिलिमिटेशन खालामदों आरो बे संबिधाननि नियमनि बादगा नङा। दा जाय हाग्रामा बिथाङा दिनै सासे बिटिसि सामलायबोबाय 15 बोसोर, बिथाङा दिनै मोनसे बिपिएफ राजनितिक दोलो जायहा माने रेजिस्टार्ड रिजनेल पार्टी। दा होमबा संबिधानखौ संबिजिरखौ कनस्टिटिउसनखौ बिथाङा बेसेबां मानियो बेयाव मोनसे कुइसन फैयो आरो मेच्युरिटिनि बेसेबां माने बाथ्राबो बेयाव फैदों आरोखि मेच्युरिटिनि। दा मेच्युरिटि जुदि नंगौमोनब्ला बे बाथ्राफोरखौ निस्सय बुङामोन। बेयाव सोरबा इउपिपिएलनि बाथ्रा नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जाहैबाय बेयो फरायसा आफाद आरो बेयाव सोरखौबा दाय होनायनिख्रुइ संबिधाना नोंखौ मा बुंदों बेखौ बिजिरनानै नायनाया दरखार दङ। आरो दिनै बे ड्राफ्टआव मोनसे गासैबो जिनिसखौ नोंथांमोना नाय जे माबा मोनसे आयेन दायोब्लाबो बिनि ड्राफ्ट दिहुनग्रोदो। बे ड्राफ्टखौ नोङो एसे संशोधन खालामनानै बेखौ फाइनाल मोनसे शेप होनाय जायो। दिनै बे डिलिमिटेशनाबो मोनसे ड्राफ्ट ओंखारदों आरो बे ड्राफ्टआव नोङो क्लेम्स एन्ड अबजेक्शन नों होनो हायो। सोर राजखान्थि दोलोआ माबायदि लुबैदों, माबायदि जाजानायखौ लुबैदों, बे बयनिबो थाखाय मोनसे स्कप दङ। दा बे स्कपखौ नोङो नागारनानै सोरनिबा दाय जाबसिननाया आरोबाव जि ड्राफ्ट दङ बे ड्राफ्टआव बिथांमोनहाबो जिथु एसेम्ब्लियाव 3 मानि एमएलए दङ, नङा होमबा? 3 मानि एमएलए मा खालामनानै दङ बिथांमोना? खारन बे ड्राफ्टखौ बानायनायाव गासैबो दोलोनि नोङो एमएलएफोरजों राजखान्थि हान्जाफोरजों निस्सय सावरायलायनाय जादों। इउपिपिएलजोंबो सावरायदों, निस्सय गुबुनजोंबो सावरायदों, बिथांमोनजोंबो सावरायदों। दा होमबा बिनिफ्राय नुनो हायो जे रायजो राजाफोरजों मोनसे दाय होजानायनिफ्राय नोङो बृथा मोनसे नाजादों जे बे दायनिफ्राय जाहाथे बारग'यो। खिन्थु रायजो राजाफ्रा गावखौबो नोजोर होन, जायफ्रा नोङो गणतन्त्रखौ फोथायो, डिलिमिटेशननि बाथ्राखौ 25 बोसोरनि उन जे फैबाय थायो बेखौ फोथायो, बिथांमोना बिथांनि बाथ्राखौ मोजाङैनो बुजिखागोन जे बेयाव मोनसे खाबु लानायनिल' बाथ्रा। सोरनोबा दाय होनानै गावहा दाय बारग'नो नागिरदों नामा बे? खिन्थु बे दाय होलायनायनि बाथ्रा नङा बेयाव, मानोना संबिधाननि बाथ्रा बे। आरो बे रिडिलिमिटेशन जानो थांगासिनो दं फैगौ 2022 मायथाइनि उनाव। आरो बेयाव आसामाव खमैबो 50थासो सिट जानो हागौ, माने 150टा। दा आथिखालाव दङ 126, बे बारायनानै हयथ' 150टा सिटबो जानो हागौ, समस्तिबो जानो हागौ। भारतआव जों खोनादों दा 545 दङ, बे बारायनानै 888टा एमपि सिट जागोन। दा होमबा बे प्रक्रियाया संबिधाननिनो मोनसे प्रक्रिया आरो सम बारग'नाय लोगो लोगो सुबुं सानखोआ बारायोब्ला बेखौ नोङो एसे दाफामफिननाय जायो। दा बेखायनो आङो सोंखारिदों जे जाय हाग्रामा बिथाङा सोरनिबा दाय होननानै जाबसिननो नागिरदों, बे दायनिफ्राय सोरखौबा दाय फोनांनाय, बे दायनिफ्राय सोरबाया माने रायजो राजानिफ्राय नोङो गावखौनो दाय गैयै खालामनो नागिरनाय, समा बे नङा। खिन्थु समा जाहैबाय जे जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैखौ बोरैहाय नोङो मोजां मोनसे खुंथायनि गेजेरजों, मोजां मोनसे सामलायनायनि गेजेरजों बोरैहाय जोंनि जौगानायखौ लाबोनो हायो, बिनि थाखायबोल' बे मोनसे प्रक्रिया बियो। दा बेयाव बिथांमोना माबा दङबा बिनि क्लेम्स एन्ड अबजेक्शनखौ होनो हागोन। बे चान्सआ बयनिबो थाखाय दङ आरो बिनि थाखाय खामानि मावनांगौ। बेयाव सोरखौबा दाय जाबसिननायनि बाथ्रा नङा बे।